हेपि क्रिसमास लोगोफोर बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङै दं होननानै आरो देग्लायनि बर'दिनखौबो मोजाङै मोजां थांहोगोन होननानै आरोना। ओमफ्राय बर'दिननि थाखाय खाथिनि आब'आ जोंखौ साहा लोंनो लेंहरदों आरोना, जों बावनो थांनो नागिरदों आरो। सासेया खामानि मावगासिनो ओमफ्राय आं ओंखारना रेडि जाबाय आरोना। ओमफ्राय नै बिदिसो ओमफ्राय गथ' बायदिसो देलायबाय आरो आङो। दहायो लबार लाबोदोंमोन आरोना, ओमफ्राय बेखौनो लबार लाबोदोंमोन बेजों खाबाय आरोना आङो। माबायदि नुदों लोगोफोर आंनि देलायनायखौ? गथ' बायदि नुखादों नामा? गथ' मुथु मुथुआ बिदि नुलायदोंना? थोदो बिदिबा लोगोफोर हानायमानि आं देखायनो लांनो नाजानोसै आरोना नोंसोरनो। मोनाबाय ओमफ्राय मोनायावसो लेंहरदो आरो जोंखौ। थोदो बिदिबा लोगोफोर। लोगोफोर बिल्डिं आरोना बिसिना गोजौआवसो आरोना। दासो सफैबाय। दासो सफैदों। सासेलाय बहा थांदों? सासेया बहा थांखो? आब'आ इयो माबा लायनो थांदों। नै आदाया बैथिं माबा दोनखुमा हरबायसो आरोना, नुजायासै। माखो? क्रिसमासनि माबा हासिगोन केक। ओरैसो थाबाय माबायानो। र' आं बख'ग्रोनो ना? इनखौबो निकालना? दे हाद' आब'। दे। खेनाया मोजां ना? आं मोजां नुगोन ना आंखो? दोनों लोग आ जाओ, दोनों लोग का। अरे हम तीनों को एक ले लो ना, फोटो पहले। इधर आ जाओ, सेल्फी लेता है इधर। दे मेजिंग बैठे। मारे? इस साल जो दे संदो। होदो आं खेमसे नोंसोर ज'ना फैदो। आरो नोंसोर थानांगौ ना। आगे एक्टर आने चाहिए। मुझे बॉयफ्रेंड बोल के मालूम नहीं है ना। वीडियो बनाएगा एक एक। अरे फोटो ले लो। आ जाओ। जल्दी यार, साये ठंडी हो जाएगा प्लीज। बस ना? एक ही लगा था? चलो। दासो मोजां नुदों दा? लोग थोड़ा अच्छा जलने दो। ये बेग आएगा है माने इसमें सब। दे ओरै फैदो दा एसे। आंगा। जाबाय दा? दे हाथ'। शुरू हो जाओ। चलो। मा होननांगौ जाखो होनदो? हैप्पी क्रिसमास होनबानो जाबाय दा? हैप्पी क्रिसमास। अच्छे से काटो ठीक है? कई बार होना खोन्था मुझे। सब लोग वीडियो बनाने में बिजी है। बोले नहीं बोले? आया माबा जा थांसै नै बार जाखांबाय। जादो नोङो? फैबाय दे थांसै रुमावहाय। हो? दायो सफैबाय नै जोंहा रुमाव। एबार ओंखाम संनायनि लाहार फाहारसो खालामनांसिगोन आंहा। बिदिबा भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर बयनिसिमबो। बाय बाय। नेक्स्ट भिडिअ
जों लोगो मोनसिगोन आरोना बाय लोगोफोर